खुलुमबाय लोगोफोर। दिनै आं सावरायगोन जोंनि बर' सुबुं अनजिमानि सोमोन्दै आरोना, जोंनि पपुलेसननि सोमोन्दै। मोनसे भिडिअ भाइरेल जाबोदों तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय। तेजपुर मेडिकेल कलेजाव सासे बिमायानो खनसेनो 3 गथ' जोनोम होखादों आरोना। ओमफ्राय बे गथ' जोनोम होनाय मानसिया सोरो? जेनेबा बे गथ' जोनोम होनाय आइजोआ जाबाय बर' आइजो। बिथांनि जायगाया न'आ अदालगुरि जिल्लानि बेंबारि बैसाबारि गामियाव बिनि न' आरोना। बे 3 गथ' जोनोम होनाय आइजोनि मुङानो जाबाय मरमि बर'। खोनाफेराखैमोन 3 गथ' जन्म होनाय जिब जुन्थुफोरखौसो खोनायोमोन आरोना, नुयोमोन आरोना। इखौ आं गाज्रि बुंनो थायाखै, जेनेबा खोनायाखैमोन नालाय, नुवाखैमोन नालाय होनबाय। नुदो निउसफोराव आमेरिकानि 7 साब्रैहालागै जोनोम होनाय, नाथाय जोंनि बर'आव 3 गथ' जोनोम होदो खनसेनो सासे बर' आइजोआ। बिखौ जोबोर साबायखर बावनांगौ, बिखौ आंबो खुलुमोसो। मानोना जोंनि बर' पपुलेसना जोंनि बर' सुबुं अनजिमाया खमायलांबाय थादो। बयनिबो न'खरावनो गथ'खौ मोजां फरायनो होनो थाखाय, मोजां खरसा होनानै फरायहोनो थाखाय सासे बा सानै गथ'निफ्रायनो गैया आरोना। सासे बा सानै गथ'निफ्रायनो रावनियावबो नुनो मोना। नुनो मोनो बबेबा 3हालागै, खिन्थु 2 बबेबा सासेयाबो सोरबादिनाव दोङो। जायबायदि न'खरा धोनि, खरस होनो हायो ना, साख्रि हाल्ला बिमा बिफा, बेफोरबायदि मानसियासो सासेल'। जायबायदि न'खरा खरसा हाया, फरायहोनो हाया, जा लोंहोनो मोजाङै हाया, बेफोरनियावसो 2 3 दङ आरोना। बेनिफ्राय सासेल' गथ' दोङो जायबायदियाव होनदोंमोन, धोनि न'खराव। धोनि न'खरानो जुदि गथ' गथाय फिनो हानायानो, जुदि फरायनो खरसा होनो हानाय न'खरानो जुदि गथ' लायाबा सुबुं अनजिमाया खमायलांखागोन। बेनिखायनो जोंनो बै गोजौनि आफा बोराइ बाथौआ खनसेयैनो 3 गथ' जन्म होखादों आरोना। बियो मोनसे इसोरनि दानसो होनना बुंनांगोन। मानो होनबा जोंनिया सासेनिफ्रायनो गथ' खांनो बायो आरोना। बुंनो थाङोबा सासेनिफ्राय गथ' खांनो बायो, खरसा होनायनि खेथ्रआवबो, आरो बेखि बिन्दास थानो लुगैयो। सासे गथ' खांबाय आरो बिन्दास थाबाय, बेफोरबायदि थानो लुगैयो आरोना। बिनि थाखायनो जोंनो आफा बोराइ बाथौआ खनसेयैनो 3 होखादो। दा बिदिनो खनसेयावनो 2 3खौनो होबाय थाग्रा जाबाबो जासै। मानो होनबा खनसे खस्थ'निफ्रायनो उनाव खस्थ' जाबावनो गियो आरोना, बायो। खनसेयावनो जि होननाय बायदि। ओंखायनो खनसेयावनो 2 3 होबाय थादो। खनसेयैनो खस्थ'निफ्रायनो बायो नालाय, बिनि थाखायनो आं बेखौ बुंबाय। दा जियानो जादोला, बियो मोनसे बर'नि गेजेराव मोनसे हिस्ट्रि बायदि जानानै होबाय। खनसेनो 3 जन्म होदो। बिथांमोना गथ'फोरा मोजाङै थांनानै थाथों, न'खरा आलो गोजोनै थांनानै थाथों। दा बिसोरनो मोनसे बर' हारिनि हिस्ट्रि बायदि जाबाय नालाय, बिथांमोननो सरकारा इसेबाबो खरसा होनांगौ आरो बिसोरनि खनसेनो 3 जन्म होनायनि रेकर्डखौ बुहुमाव उनहालागि लाखिनांगौ आरो।